mutu mutu थ' आलासि जाहैफानोबा हाबा जाहैनोथ' हाबा बेदर मोनजागोन ना मोनजागोन सिखांदो mutu ओइ mutu हरिसे खुगा सिननांगौ जाम्बा हरिसे मादै Hello friends, welcome back. Runu nahorlay. Runu. Nahorlay. Ma nam? Sununi binanaw Runu. हाबा जाहैनो नागिरदों जोंहा दिनै हाबा आब'मोनजों ओंखारफादों हाबा जाहैफानो दिनै सानडे ना बेखायनो सानडेआव न'आव मा खालामनो डिउटिबो गैया नालाय बेखायनो आं दिनै हाबा जाहैनो नागिरदों आरोना थांसै एबार ओंखारबाय बिबारा मोजांथारलै जोंथिंबो बारा बाराखै एसेल' बारदों आब'मोनावसो दंफैयो हाबा जाहैनो नागिरदों जों बिब'आव थांग्रोबावबाय मालाबानो आयौ नेबावलायासै जोंखौ औ जोंना बिब'आ बेसेबांबा आगोलाव दङ रिक्सा नेनो होननानै थांदों रिक्साखौ मोनाखै दायो रिक्सा नेगासिनो दङ जादों गाखोलांनोसै बेजों auto गाखोनोसैलाय Yuk, jelasin saya. Oh, jelasin saya pelajaran. Biar supaya lu pelajaran. Sinailaनो गोदो बेयावनो खामानि मावफैबाय थादों. 어제마다 레바노브 있어. 나? Oi, tôi gele saya ruk kong cái as. Tôi dạy thật mặt. আমি জুন পালে যাব দিম আপুনি পিকনিক কৰিব সিধা গৈ থাকিলে হ'ল সিকাজিলে লামায়া সিকাজিলে তাহলে আমি মোটামুটি 자, 20번 쳤으면
लेखानि हाबाखौ साननानै लादो लेखानि हाबा औ जेनेबा खोथाया 20-25 बोसोरनि उनावसो दिनै लोगो मोनदों हाबायाव 20आनो जासिगोन ना 20 जासिगोन बायदि मोनबाय आङो ए मादै दासो ए आंबो बेखौनो जानो जायगा नाङाखैने मारै खम जौगा लाबोनो फट' बिराद खस्थ' सान्दुं गोसायाव हाबा जाफैनानै थाबायगासिनो रिक्साबो गैया मटरबो गैया गारिबो गैया साथाबो गैया मासे खस्थ' जोब्बाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै